जोंनियाव जानाय अल बर' इउनिभार्सिटियाव बाहागो लानो मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ दा? बाहागो लानानै आंनिफ्राय बुंनांगौआ जेबो गैया आं माने बिराद गोजोनदों आरो माने आं बुंनो हाया आरो आं गोजोनदों आरो बिराद मोजां मोनदों आरो ना बेयाव माने बयबो जोंना इउटुबार्सफ्रा बयबो फैनानै खौसेथि जादों जों नुनो मोन्दों ओमफ्राय बिनि उनावहाय माखासेफ्रा फैनो हायाखै सोरबा बिदिनो फैसा प्रब्लेम सोरनाबा गारि गैया सोरनिबा जायगायाव अखा हादों बिनि थाखायनो सोरबा फैनो हायाखै खिन्थु गोबाङानो फैदों माने आं एक्सप्लेन खालामनो हाया आरो माने बिराद रंजादों आरो रंजानाय मोन्दों खौसेथिखौ नुनो मोन्दों आरो दा बेनि गेजेराव मा खिथागोन जे माखासे मानसिफोर होनदोंमोन जोंनि बे बाहागो लायाबा इउटुबार जानो हानानै बियो आरो बे इसे थानांगौनो इसे दागोननो बिदि मोनसे बायना जादों बेयो जाहैबाय फकासनि मिस्टेक फकासआ बे खोथाखौहाय माने बुंब्र'दों जोंबो बयबो नुनो मोन्दों माने बियो बुंब्र'दों माने बुंफ्लांदों ओमफ्राय बेखौहाय जोङो माने साननांगोन गावजों गाव सानलायलायनांगोन इउटुबानो इउटुबानि नंखाया इउटुबावहाय बयबो फै मस्ट वेलकाम फै माथ्र' बेल' आंनि बुंनांगौआ इउटुबावहाय गाज्रि भाइरेल कन्टेन्टफोरखौहाय आपल'ड खालामनाङा मालायजों कन्ट्रभार्सि खालामनाङा बास बेल' बेयाव रुल्स एन्ड रेगुलेसन अलरेडि दंखायो इउटुबनिनो दंखायो बेयावहाय जुदि इउटुबनि रुलखौ सिफायबा अलरेडि बे चेनेला बेन जाखायो ब्लक जाखायो बेखौहाय माने नों सालायनो हाखाया बेफोरबायदि ओमफ्राय जिथुनाखि बे बुंदोंमोन नालाय बियो मोनसे खोथाखौ बुंफ्लांदोंमोन नालाय बुंब्र'दों इउटुबार जुदि मिथिसाव फैयाब्ला जों बेखौ गनायनाय नङा बे माने बिदि बुङाखैमोन इउटुबारखौ गनायनाय नङा होननानै बिदि बुङाखैमोन माने बेयो मोनसे बेलेग बाथ्राखौ बुंनो सानदोंमोन जों साननायाव दै मानो होनना बुङोबा माने ओरैबायदि आरो जोङो जुदि खौसेथि जायोब्ला जों मालाबा समाव जुदि हेल्प नांगौब्ला जों होनो हागोन जुदि नोंसोरबो फैयाबा मिथिखानानैबो जों नांलायबाय थायोब्ला जों बोरै हेल्प होनो नैबेफोरबायदिसोमोन खिन्थु बे बेलेग टाइपआव माने बुंनानै सर्ट आउट खालामनाया माने मिस्टेक जादों ब्रादार दिनैनि जेनाखि गासै बर' इउटुबारफोरनि लोगो हमलायलायनाय बे हाबाफारिखौहाय नोंथाङा बाहागो लानानै माबायदि जानाय बायदि मोन्दों? आंथ' जोबोद मोजां मोन्दों बे बाहागो लानानै नोंथांमोनखौ लोगो मोन्दों नोंथांमोनखौ जों भिडिअ नुदोंमोन साननैसो सिगां ओमफ्राय दा नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नोंथांजों लोगोसे गोबां बिदिनो माखासे जोंनि मेथाइ रोजाबगिरिफोर दङ महरगिरिफोर दङ फावखुंग्रिबो दङ बिथांमोनखौ जों लोगो मोनफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओमफ्राय नोंथाङा बे फैनानै मा मोन्दों? आं ओरैबायदि आं गोसोआव माने खुनु बेला आं जिबनाव बेफोरबायदि गैया आरो बिभिन्न बुहुमनि मा गेमस्रि सेसारमोन मेक्सिमाममोन लोगोफोरा आइ एम हेपि आरो उनावबो जोङो बिदि थानो हायो आरो बेखौनो ओमफ्राय जोंनि बे लोगो हमनायनि गुबै थांखिखौ नोंथाङा फैनानै माबायदि मिथिगौ? स' आं दिनै अपेन मिथिजोब्बाय जे बेहाय खुनु माबा मोनसे सेसन लानाय बिदि गैया बेवहाय बायदिसिना इउटुबारफ्रा सेसन दानो नागिरदों होननानै मिथिदोंमोन ना बुहुद मिथिदोंमोन सेसन दानोसैनो आरो जायफोरनाखि इउटुबार जानो थाङो बाहाय नुजायाबा इउटुबार जानो हायानो मोनलानो माने गोसारदोंमोन बे मोनफाय बेखौ आं दा क्लियार पिक्सार मोनबाय बेहाय जों दिनै लोगो हमनो हाबाय आरो बेनि गेजेरजों जों दिनै गासैबो इउटुबारफ्रा जों खौसे जालायनानै माने माखासे निदारगिरि समावहाय दं बेनो आरोना जोंना माने इउटुबारजों गोबां खौसे जानांगौ बर'जों बर' खौसे जाबासो जों ओरैबायदि मदद खालामगोन नङा होमबा जों बेनिखायनो बर'जों बर' सापर्ट खालामनांगोन आरो बिथांनि जायफोर फैनानै फैदों बिथांमोना साबसक्राइब खालामबानो जाबाय बर'जों बर' अनसायलायबानो जाबाय मानोना नोंथांमोननि अनसायनाय नोंथांमोननि सापर्टजोंसो मोनसे इउटुब चेनेला थांनानै थायो बेनिखायनो सापर्टआ गुबै गोनांथि बा मदद खालामनाया गुबै गोनांथि आं बेखौनो बुंनो सानो जाय बिथांमोना गोदान फैदों साबसक्राइब खालामबानो जाबाय अननानै थेंक इउ